दैज्लां बोथोर सफैनाय लोगो लोगो आबाद फोथाराव मुखुब जानांगौ जायो। नाथाय धेमाजि जिल्लानि आबादारिफोरा माइ गायनो थाखाय अखा दै गैयैनि जाहोनाव हालाय हाफाय जानांदों। गुबुन फारसेथिं दैज्लां बोथोरा बारनो बारा सम गैलिया। बोथोरनि आबादखौ बोथोराव मावनो मोनाब्ला बोरै जागोन? माइ आबाद होनोब्ला बर'फोरनि मोनसे एंगारहायि बाहागो एबा जिउनि थांना थानायनि मोनसे राहा होननानै बुंनांगोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गोबां गामिफोराव अखा दै गैयैनि जाहोनाव दुखुथिया आबादारिफोरा माइ गायनो हायैनि दुखुजों खर' हमनांदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिसामारा गामि पन्चायतनि सिङाव थानाय बोरिमुरि गामिजों लोगोसे गोबां गामियावनो आबादारिफोरा अखा हायैनि जाहोनाव माइ गायनो हायैनि जोबोद जिंगायाव गोग्लैदों। माइ गायनो थाखाय फुना लाबोनाय खोथियाफोरा अखा दै गैयैनि थाखाय गायनो हायैयाव खोथियाफोरा सेवलांजोबदों। नंगौ, थारैनो देग्लायनि बोसोराव आबादारिफोरा गोबां दुखु जेंनाजों मोगा मोगि जानांदों। दैज्लां बोथोर सफैनाय लोगो लोगो आबाद फोथाराव मुखुब जानांगौ जायो। नाथाय धेमाजि जिल्लानि आबादारिफोरा अखा गैयैनि जाहोनाव गोजान फुख्रिनिफ्राय मेसिनजों दैखौ लाबोनानै माइखौ गायफिननो गोनां जादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि फुख्रिनिफ्राय मेसिनजों दै लाबोनानै गायदोंब्लाबो आबादा मोजां जायाखै, खरानजों रानखांफिनदों। जायनि थाखाय धेमाजि जिल्लानि आबादारिफोरा दुखुजों खर' हमनांदों। बे समाव खरानजों भुगिनांनाय आबादारिफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों आबुङै मिथिनानै लादो। माथो बुंबावनो, देग्लाय अखायानो गैयाबा आसार मास दानसेयाव जोंनियाव बहाय आमथिसुवा बायनानै सानथामल'सो अखा हाबाय। दा हनै हा माखासे दङ गायनो हाया। खोथिया रानजोब्बाय, खोथिया हर गोजा जाजोबलांबाय। माखौ फुबावनो माखौ गायबावनो, माखौ जाबावगोनथाय देग्लाय बोसोराव। जुदि सलारफोर थानायमोनब्ला सरकारा सलारफोरनि जुगाजुग खालामना होनायमोनब्ला माबा मोनसे सहायफोर होनायबा होमबाना जोङो बे आबादखौ मोजाङै मावफुंजोबनो हागौमोन। ओरैनो अखा हैया सानबेसेसो? अखा हायाथ' आमथिसुवा बायनायनिफ्राय गैया। आमथिसुवा बायनानै सानथामल'सो अखा हाबाय, बेनिफ्राय दिनैसिम गैया, अखायानो गैया। गैया, रावबो खबर लाया। गैया, सरकार बिफानफोरनिफ्राय जेबोखौनो सुबिदाखौ मोनाखै जों। खबर लाफैयाखै। आसाम सरकारा अननानै बेबायदिनो रायजोफोरखौ एसे अनसुंथाइ होब्ला आरो खावसे बोरि हा दङ बेफोरखौबो जोङो मोजाङै मावफुंनो हानाय बायदि जुदि सलारफोरनि सिस्टेम हाथारब्लाबो न'खरनि गंसे बेबायदि सलारनि सुबिदाफोर होयोबा जों माने जिउखौ मोजां खांलांनो हागोनखौ आसा खालामो आरो जोङो। जिहेतु देग्लाय अखा हायाखै एबा आबाद मावनायाव गोबां जेंना जेंसिजों मोगा मोगि जानो गोनां जादों। देग्लाय ओरैनो बिगायाव बेसेबांसो माइ मोनगोन होननानै नोंथाङा आसा खालामदों? देग्लाय मा खालामनो, गुबुन बोसोराव जोङो 10-12 मन मोनोब्लाबो देग्लाय 5 मन 6 मनखौनो मोनगोन ना मोना। आरो अखायाबा माब्ला हागोन? गैलानो थांबाय दिना। खोथिया आजिखालिनि खोथिया बैसो गोरलैयाव गायनांगौ, दा खोथियाबो राग'जोबलांबाय। जिहेतु अखा हायाखै, बे सिगांफोरावबो बेफोरबायदिनो जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन नामा? बेखौ जोङो माबानिफ्राय बे 1989-88आव खेबसे जादों आरो गेजेराव खेबसे जालांबाय, नै आरो देग्लायखौ मोनबाय। मथथे खनथामसो जाबाय आरो 88निफ्राय जों गोसोआव थानाय बायदिबा। नोंथाङा बे अखाखौ मानि थाखाय हायाखै होननानै नोंथाङा सानदों? बेखौनो सानबाय जों, माथो बुङो नै मबाइल लाग्राफोरालाय अखा हागोन अबेथिं थाङो, बिथिं नाहरो ओइथिं जोमै नुहुरो, ओइथिं नाहरो ओइथिं जोमै नुहुरो। हराव एसे थान्दा जागोन जोमै खोबनानै, हराव उन्दुनाय गरमसो जायो, बे सानाव सान्दुं नायोब्ला मा खालामबावनो। जिहेतु सरकारा आबादारिफोरनो जेरै PM किसान आसनि होदों, नोंथांमोना बेफोर आबादारि हिसाबै नोंथांमोना मोननो हागोन? PM किसानखौथ' जों बहा मोननो, जों हालाय मानसि थाबायनो रोङिया। मोननाय खोनायो बै सोरबा एसे देवानि सुरुपनि मानसिफोरखौसो जना जाग्राफोरखौसो मोननाय खोनायो। जों आबादारिफोर मोनानो माथो, नागिरफैयानो माथो जोंखौ, खबरखौनो लाफैया। आसाम सरकाराव अननानै होयोब्ला जोंलाय आरो जाम्बा जाम्बि मानसि मा खालामनो। खेथियावनो फोरोंनो होयोब्ला जों एसे एनै मालाबा मालायनि हन्दा भाराफोर लाबोनो सहाय मोनो आरो। बेयावथ' जों माखासे एसे माइ गायनाय नुदों, बेखौ माबोरै गायदों अखा गैयियाव? बेखौ जोङो बै बरिं थुखांना लानाय दंमोन, बेखौ हन्दा सावै बाहायबाय। आवगाय केरासिन हन्दामोन, दा पेट्रल हन्दा। केरासिना गोमाबाय, दा पेट्रलखौ जों दाम बारा होनानै बायनांगौ जाबाय, उपाय गैया। आरो केरासिननि सालायनाय समाव थावा बारा बुरजा जायामोन, दा पेट्रल हन्दायाव केरासिन हन्दायाव पेट्रल सोना होबाय, थावा घन्टायावनो 1 लिटार थाङो। बा बेसेबां थाव बायनो। जिहेतु जों दिनैनि दिनाव जों मोसौजों हालेवनाय नुनो मोना। दिनै नोंथाङा मोसौजों हालेवदों आरो गोबाङानो जोंनि ट्रेक्टरजों हालेवो। दिनै ट्रेक्टरजों हालेवनाय एबा मोसौजों हालेवनाय माबा मोनसे फाराग दं नामा? बेयो
एसे सुबिदा जायो जुदि ट्रेक्टरबो मोसौबो थायोबा सहाय जायो आरो मोसौजोंथ' गोदोनि बायदि गायनो हाला आजिखालि मोसौजों हालेवना हा फोमोननायाव हाजिरा गायग्राफोरानो फैनो नागिरला माने सहसाव सहसिन लुबैनाय जाबाय बिसोरबो थेवबो ओरैनो मै हिसाबनि थाखाय आङो लादों आरो हा गायग्राखौ बोख्लायनो होननानै